गोबावजों खेबसे दिनै लाइभआव फैबाय लोगोफोर। एसे सोर सोर फैलानो गोसो एसे फैलादो थाब थाबनो रायलायलायदिनि ना मा बुंलायो लोगोफोर। बहुत गोबावनि उनाव दिनैसो फैदों, एसे गगा मोनस्रोदों आङो, एसे हाद्रि जाबाय थानाय जादोंना। दाबो गैलाथ'आ नामा लोगोफोर? फैलाद' एसे थाब थाबनो। गोजांनाय बोथोराबो एसे खारथ'वाखै आरो ना, दासो लाहे लाहे खारगासिनो। दिनै मोनायावथ' आरो बुहुद माबा खुवा खुदोंमोन आरो ना। बिरहां मोसाहारि हाय होनदों, हाय ब्र' थेंक इउ। फार्स्ट टाइम माने लाइभआव फैनायनि थाखाय आरो ना, मोजां मोनदों। गंसे मबाइलाथ' नेटआनो नांखायाखिसै नै, एकदम गिदिंबायल' थाखाबाय। जिअ'बाथाय एसे प्रब्लेम जायो। सोर सोर मारै मारै दंलायो एसे कमेन्ट खालामदो। ओमफ्राय बिरहां मोसाहारियानो मा ओंख्रि जाखो आदानो? माने जाथ'वाखै दाबो, दासो संगासिनो दङ। मा संदोंथाय नायथ'वाखैनो आङो। दा मोनबा लिंहरबाल' जानोसै आरो। मिनिया बर' ब्लग भिडिअ हगारबायलै बिहा। दिनैहाय थांदोंमोन ना बियो इभिक्सनाव, आंथ' मैया थांदोंमोन। ओमफ्राय आर मा होनदों बमिक्स ना मा इयो? मा खबर आदा? मोजां बर्थमान मोजाङैनो दङ। एसे थाब थाब फैलादो लोगोफोर। जिअ'बाथाय बुहुद प्रब्लेम जायो जोंनावहाय नेटआनो, एकदम गिदिंबायल' थायो जाया। दासो फैजेनदों नै। लाइभआव फैयैयानो बुहुद गोबावसैमोन आङो, माने एसे बालायलांबायबो थायो आरोना फैनोनो। ओमफ्राय जोंना सासे फैबावबाय नै, मा होनदों फिरुस बसुमतारी, हेल' होनदों। हेल' ब्रादार, लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउसै। दाख्लै बावैसो ओमफ्राय मा सासे फैबावबाय जोंना, दे बिदिनो फैबाय था दे एसे एसेनो। प्रमद बिटिवाइ हायनो, हाय ब्रादार प्रमद बिटिवाइ, लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउसै। ओमफ्राय मा ओंख्रि जालाखो नोंसिनालाय? मथा मथि टाइमाथ'आनो जाथ'वाखैनो, दासो 7था जाहांहां आरोना, 10 मिनिट नांबावगौसो 7था जानोनो। प्रमद बसुमतारी मा होनदों, माबोरै दं आदा? ओरैनो मोजाङैनो दं बर्थमान, इसोरनि अननायावहाय। एक्सुवेलि जेबो जाथ'वाखै आरोना, मोजाङैनो दङ। मैयाहाय होजों थांनानैसो एसे गगा मोननानै फैनाय जादों आङो। जिथुनाखि दाख्लै हादान होस्रांनायाव इभिक्सन दंमोन ना, बेयावहाय दाख्लै फार्स्ट टाइमावथ' आङो मिन्थिदोंमोन, एक्सुवेलि आं थांनाय जायाखै। मानो होनना बुङोब्ला आं बांद्राय बेबायदि दुखुथिया गाबनाय मानायफोरखौहाय नायनो एसे बोरैबा मोनो आरोना, बर'जों बर'। ओरैनोबा मैया थांनानै एकदमबारे गोसोआव गाबखांनाय मोनबोदों आङो। अन्थाव बाथाव उन्दै गथ'फोर, ओरैबायदि ओंखाम मोनजायाखै, सि जोमनो मोजां गैया, एक्सुवेलि थानाय जानायनि खुनु मोजां जायगा गैया। आरो ओरैबायदि खुवा खुनाय बोथोरबावसो, गोजां बोथोर। ओरैबायदि सुगदि बागदि आरोना, मैया नुबोनानै आं गोसोआव ओरैबायदि मोजां मोनबोआखै आरो। माथो खालामबावनो, दा सरखारनि आखायाव थाहैबाय। आसा खालामदों सरखारा माबा मोनसे सलुसन खालामना होगोन होननानै जेनेबा। ओमफ्राय जोंदाव कमेडि अफिसियेल,
सोरबाफोर आंखौबो एसे मा होनदों मदद खालाम जानांगौमोन। एक्सुवेलि बिदिनो जाखायो मबाइलाव बोरैबाबा थुनाया थुस्लिंबाथाय बिदिनो जायो आरोना। माने जों दाउ कमेडि अफिसियेल आरोना आंनि माखासे भिउवार्सफ्रा साबस्क्राइब खालामनानै हैनो हागोन। माने बयबो बर'जों बर' आवगायनांगौ जाहाथे जोंबो रायजो राजानि अननायजोंसो जोंबो खामानि मावनो हायो जेनेबा बबावबा माबा मोनसे मदद खालामनो हायो जेनेबा दा बेखायनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय जों दाउ कमेडि अफिसियेलानो गोजोन्थों ब्र होनदों। थेंक इउ ब्र। जों माने गावजों गाव मदद होलायबासोना मोनसे प्लेटफर्माव थांनो हायो। सोरनिबा अलखदाव गोलैनायखौ मालाबा समावहाय बोखांनोबो हागोन जेनेबा दा बेफोरबायदि आरो। ओमफ्राय ब्रादार मा ओंख्रि जेनेबा गाबोन समफोर जिथुनाखि एभिकसन जादोंना आं माने थांनो हागौ गाबोनफोर। दहाय माखासे NGO निफ्राय कन्टेक्ट नाम्बार बिहरदोंमोन ओजोंहाय इनसार्ज जिथुनाखि एभिकसन जानाय बेयावनि इनसार्ज थायो नालाय बिनि सासेनि नाम्बार ओमफ्राय आं एक्सुवेलि मैयाहाय लाबोनाय जायाखै। दा माखासे NGO निफ्राय बिहरदोंमोन लोगोफोर दा मोनबाय जानांगौ। एक्सुवेलि आं खबर लाहरफिननाय जायाखै आरो माबा मोनसे अनसुंथाइफोर हैगोन खोमा। आरो बेजों लोगोसे बे लाइभआव जायफोर दङ आरो इयुनाव फैबाय थागोन आङो बेखौनो बुंगोन जेनेबा जिथुनाखि दाख्लै बावैसो इभिकसन जानानै थांबाय नोंथांमोनाबो जुदि नायजंहैनो गोसो दंब्ला नायखावहैनो गोसो दंब्ला थांनानै नायहैनो हागोन आरो। लामाफ्राथ' जेनेबा प्रब्लेम गैयानो सान्थिफुरनि सिदा दावखोलाङै मोनसे गावस्रानाय लामा मोनहैयो। ओरैहाय लेफ्टजों थांनांगौ आरो थाङै थांनानै एकदम ओरै मैसो दखानजों दावखोलांनानै सोनाबहा थांथारनांगौ आरो। ससेल' एसे हाद्रि जायो आरो एक्सुवेलि मोजाङानो लामाफ्रा थांनानै नायहैनो हागोन आरो। इयुनफोरावबो बे लाइभखौ नायगोन एबा नायलांगोन माखासे भिउवार्सफ्रा थांनानै नायहैनो गोसोबा नायहैनो हागोन आरो बेजों लोगोसे सोरबाफोर अनसुंथाइ हैनो गोसोबाथ' हैनो हाबाय जेनेबा थाइसे थाइनैबाबो। जों माने गावजों गाव मदद होलायनायासो जोंनि मानसिनि देरसिन आखु नालाय दा बेखायनो आरो। ओमफ्राय मुसुखा नार्जारि अफिसियेल आदाया अबेनि नुदों माने आङो चिरां डिस्ट्रिक्टनि ब्रादार। चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला परबतजरा होनो आरोना जोंनि गामिया। मालाबाफोर अबावबाफोर लोगो मोनोब्ला रायज्लायलायबासो माने सिनाखि जालायो आरोना। दा बेखायनो अबावबाफोर नुसनबायबा रायदावबानो जाबाय आरो। बा प्रमद BTY जोबोद दुखुनांथाव दासिमबो बर' हारिनि मेगनाव मोदै गयो। माथो खालामबावनो ब्रादार दा माखासे जोंनि बर'नि गेजेराव दासिमबो बहुद गोबाङानो गोरिब दुखि दङ। बेबायदिनो बन फाननानै जाग्रा आरो ना सारनानै जाग्रा गोबां गोरिब थाखोनि मानसिया दासिमबो बर'नि गेजेरावनो दङ आरोखि। दा हा हु गैजाया न' बां गैजाया दासिमबो बहुद दङ जोंनि बर'नि गेजेराव। BSc एकर्ड जाबोबाय आरो BTC एकर्ड जाबोबाय दा आरो BTR एकर्ड जाबावबाय। दासिमबो जोंनि बर'नि गोरिब थाखोनि माबाया सलुसन जानानै थाङाखै आरो दासिमबो गोरिबानो गोरिब दङ। माथो खालामबावनो गोबां हा हु गैजायै दङ। खायफा हा हु गैजायैनि थाखायनो बेफोरबायदि हादान सिफायनानैबो थाहैनो गोनां जायो। बेराफारसे नायोब्ला ओरैहाय जोंना आबहावा दंफां लाइफांखौबो लाखिनांगौ गोनां। मानो होनना बुङोब्ला गोबां अक्सिजेननि मानि खोथा थाहैबाय। ओरैहाय दंफां लाइफांखौ फोजोबस्राङोब्लाबो जोंहा बेबायदिनो अखा बांखा गैया जालाङो। आरो ओरै बेराफारसे सानोब्ला मानसिनि थांनानै थानायाबो गोनांथि। दा बहुद साननो गोनां आरोना। एक्सुवेलि नायनो थाङोब्ला जोंनि BTR ओनसोलाव बा BTC ओनसोलाव हाग्रा ओनसोलाबो बहुद खम जालांबाय।
ओमफ्राय बेराफारसे नायोब्ला मानसिनि थांनानै थानायाबो मोनथाय दङ जेरैबो आरोना एक्चुअलि सानोब्ला दा जिथुनाखि गोजौनि नेताफोरा मा सिन्था धारा खालामो बिसिनि सायाव मुसुखा नार्जारि अफिसियेल आं न'खौ सिफायनो नाङामोन बिसिनो जायगा होनांगौमोन माथो खालामबावनाय मानसिया सानो जाहैबाय जेनेबा बेफोरखौहाय न' बां सिफायनाङा होननानै एक्चुअलि ओरैहाय माखासे आयेनफोर दं जाहैबाय दा बिथांमोनाबो आयेनखौ फल' खालामनानै जेनेबा मावबाय एक्चुअलि दा ओरैहाय सरकारा बिसिनि सायावहाय मा सिन्था खालामो दा सरकारनि सायाव थाहैबाय जेनेबा ओमफ्राय सोर सोर फैलानो गोसो लाइभआव फैबाय थाबानो जाबाय आरोना ओरैनो सासे सानैब्लाबो दा जिथुनाखि दङ आरो थेंक इउ आंनि लाइभआव थाबाय थानायनि थाखाय खारन नोंसोरखौ लानानैसो जोंबो माने बेबायदि प्लेटफर्माव आरो इन्टारेस्टिं मोनो ओमफ्राय मुसुखा नार्जारि अफिसियेल आंहा गिर्जा न'खौ सिफायनायनिखौ जोबोद दुखु मोनदों बिसोर इसोरनि खुलुमग्रा न'खौ खस्थ' खालामनो नाङामोन आदा बेबो मोनसे एक्चुअलि जोंहा मानसि हिसाबै धोरोम मानसि हिसाबै जोंहा इसोरजों सृष्टि खालामजानाय हिसाबै जोंहा बयबो मानसि माहारि हिसाबैहाय जोंहा इसोर दं दा एक्चुअलि जोंहा इसोरा देरसिन नङा होमबा दा जोङो इसोरखौ इयुन सिगां दोननानैसो जोङो मानसि दा जेनेबा जोंहा इसोरखौ सिबिनो थाखाय जेनेबा बे खस्थ' लुनायखौ जेनेबा सिफायनाय जाबाय दा एक्चुअलि बेराफारसे नायोब्ला दुखुनांथावनि बाथ्रा आरो जेनेबा ओरै बेराफारसे नायोब्ला हाग्रा ओनसोलाव जेनेबा बेफोरबायदि धोरोम सभाबो जेनेबा थानो मोना मानसिजों सोमोन्दो थानाय बेफोरो सानोब्ला जेरैबो आरोखि जेनेबा सिफायाब्लाबो जायोमोन आरो जेनेबा बे न' बांफोरखौहाय जेनेबा सिफायबाय मानसिनिखौ न'खरफोरखौ एक्चुअलि मानसिया गैयाब्लानो जेनेबा बे मन्दिराबोथ' इसोर खुलुमग्रा न' गिर्जा एबा मन्दिरफ्राबोथ' जेनेबा ओरैनो थाबोनांखायो नङा होमबा दा जेनेबा एक्चुअलि सिफायाब्लाबो जायोमोन दा बेनो आरो जेनेबा मानसि हिसाबैहाय बयबो बेफोरबायदि मन्दिराथ' जेनेबा बयनिबो थाखाय आर'ज गाबग्रा मन्दिर जाहैबाय जेनेबा गिर्जायानो जा मायानो जा बेबायदिनो गिर्जाफोराव गोबांथार बेबायदिनो हादर दैदेनगिरिफोरनि थाखायबो आर'ज खालामनाय जायो जेनेबा हादराव जेसेबांनाखि दावराव दावसि जाबोदों बेनि थाखायबो जेन प्रटेकसन होयो इसोरा बेफोरनि थाखायबो जेनेबा इसोरनियाव आर'ज गाबनाय जायो एबा उपबास थानानै इन्टेलेक्सुयेल नेताफोरनि थाखाय एबा जेसेबांनाखि EM बा हादर दैदेनगिरिफोरनि थाखायबो माने बेफोरबायदि आर'ज गाबनाय जायो आरो जेनेबा मोनफ्रोमबो बेफोरबायदि मन्दिर गिर्जाफ्रावनो आरो दा माथो खालामबावनो ओमफ्राय रनित बसुमतारी आंनिखौ नायाखै माथो आदा नायगोन ब्रादार नायलांगोन बेनि सिगाङावहाय हरबावबायमोन नामा नोङो नायगोन ओमफ्राय माब्रै दं रनित ब्रादार एसे नायजंहैदो नायहैनोबा हादानावहाय एसे बिसोरबो माने थांनानै नायोब्ला गोसोफ्राखौ दाद मोनो जेनेबा मोजां मोनो गोसोफ्राव जेनेबा जों माबा मोनसे अनसुंथाइफोर हैनो हायाब्लाबो जोंथ' आरो सेलिब्रिटिबो नङा गोनां गिदिरनि मानसिबो नङा ना ओमफ्राय इउटुब चेनेलाबो जोंहा दासो एसे फिसा आरोना रायजो राजानि अननायाव एक्चुअलि जोङो साबस्क्राइबारफ्रा बारायलाङोब्ला जोङो बेबायदिनो चेनेलफ्रा ग्र' जालाङोब्ला रायजो राजाया सापर्ट होलांबाय थायोब्ला जोंबो बेबायदिनो सोरखौबा मदद होनो हायो खोमा जोंहा मिजिं थिनाय दं आसा थिनाय दं दा जेनेबा जोङो इउटुबनि पेमेन्टफोरजों माखासे बेबायदिनो डनेट खालामनो हायो दा बेखायनो आसा खालामदों माखासे जिथुनाखि भिउवार्सफोर नायोब्ला अनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै आङो आसा आरो मिजिं थिहरनाय थाबाय
जाहाथे नोंसिनि बेबायदि साबस्क्राइबार मोननायजों नोंसिनि बेबायदि सापर्ट मोननायजों जों जेनेबा अबावबा गोग्लैसोनानै थानाय बा माबा मोनसे अलखदाव थानायखौ जों मदद होनो हायो खोमा जों आसा आरो मिजिं थिदों जाहाथे नोंसोरनि अननायाव आरो दा आं खावलायहरदों आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अननानै बर'फोरजों बर'फोर आरो बेजों लोगोसे आं कमेन्टखौ नायलांफागोन नोंसोरो माने आंनिखौ नायाखिसै साननाङा कमेन्टखौ खालामबाय था आरो ना ओमफ्राय आंना भइसआ मा रोखोम खोनादों एक्सुवेलि आंना माइकआ एसे प्रब्लेम जाबाय बायदि मोनदों आङो दा डिपि ब्लगार दिनै प्रमदजों कुइसन खालामहैनो हागोन ना हाया आदाया मानसि हायैथ' जेबो गैया मथा मथि सारमोनाबो जेनेबा बे प्रमद सारानो जा EM सिबानो जा हो जोंनि नै बे आसिखौ लानानैसो बिथांमोनाबो गादियाव जिरायनो मोनो नङा होमबा दा एक्सुवेलि सारमोनाबो जेनेबा जों थांनानैहाय कुइसन खालामहैयोब्ला बिसोरो कुइसनखौ एन्सार होनांगोन जेनेबा जों कुइसन खालामोब्ला दा जोङो बेबायदिनो आरो जेनेबा माखासे टाइमनि आंखाल थायो एक्सुवेलि साराखौबो जेनेबा प्रमद साराबो जेनेबा कुइसन खालामजायोब्ला कुइसन होनांगोन दाख्लै जेब्ला चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि साखाथियाव थानाय मोनसे ITI कलेज दंमोन बेयाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा फैदोंमोन हरखाबै नायजंफैदों आरो बेयावहाय मा उद्देश्य लानानै नायफैदों एक्सुवेलि रावबो मिथियाखैमोन आङो जेब्ला होसोलांदोंमोन चिफ सारखौ आं कन्टेन्ट लानो नायदोंमोन ओरैहाय जेब्ला माख्रा दैग्लाम खुरख्ल'नायखौ नायदोंमोन होमब्ला चिफ सारखौहाय आं सोंदोंमोन सार एसे टाइम होनो हागोन नामा होननानै ओमफ्राय सारना एसे माने बेस्थ'मोन आरो ओमफ्राय टाइम होनो हायाखिसै एक्स MCLA निर्मल दाजोंहाय कन्टेन्ट लादो बियो गासैबो बेयाव फैनायनि बिसयखौ मिथिखाबाय होननानै माने आंखौ पाब्लिक बुनायना सारा बुंलांदों आरो हायैनि मानि गैया सारमोनाबो जेनेबा जेसेबांनाखि इन्टेलेक्सुयेल नेथायानो जा जेनेबा जोंनि बर' जेसेबांनाखि पार्टियानो जा जोंनि नैबे आसिखौ लानानैसो बिथांमोनाबो गोजौआव जिरायनो हायो नालाय दा हायैनि मानि गैया आरो दा बेनो ओमफ्राय मुसुखा नार्जारि अफिसियेल बिसोरनि गेजेराव थिग माखासे मा होनदों मेसेज आरन आरो मा होनदों बर' राजानि जुग एखे खानाय जाबाय जिथुनाखि आं जि फरायदों ब्रादारनि कमेन्ट हरनाया बेनो आरो ओमफ्राय आर्मिक्स फाल्थु बिटिआर गभार्नमेन्ट आदा फेलार बिटिआर गभार्नमेन्ट नेक्स्ट इलेक्शन अन भट अन पेपार माथो खालामबावनाय पलिटिक्सआथ' आरो बिदिनोसै आं बुंलायला आरोखि जेनेबा आं रावनिबो बट साइड जानानै बुङा जेनेबा आं मोनफ्रोमबो दोलोनि आं बट साइड जानानै बुंनो बायो आरोखि ना जेनेबा गोसो सिङावहाय बयहाबो पलिटिकेल राइट दंखायो मोनफा मोनफा दोलोजों थानो मोननायनि बयहाबो पलिटिकेल राइट दंखायो जाय बबे दोलोखौ मोजां मोनो बेजोंनो थाबानो जाबाय आरोखि एक्सुवेलि आं आखायनो रावनिबो बट साइड जानानै आं बुंनो बाखायो आरो आं बुंनायबो नङा जेनेबा BPF सरकारानो फै बा UPPL सरकारानो जा बा माबा मोनसे BJP बा माबा मोनसे कंग्रेसआनो सलायबाय था एक्सुवेलि आं सरकारखौबो सोंखारिया माबा मोनसे ओरैहाय अपोजिसनखौबो आं सोंखारिया आरो ना आं माने निउट्रलाव थायो आरो आं माने ओरै एसेब्लाबो कन्ट्रभार्सि जायो बबेबा साइडखौ लानानै बुङोब्ला बबेयावबा नांखायो दा एक्सुवेलि बेनि थाखायनो आङो एसे पलिटिकेल्सनि बाथ्राबाथाय आं निउट्रलाव थायो आरो ना ब्रादारमोन नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा दा बेनो आरोखि आं खुनु बट साइड जानानै बुंनो बायो एक्सुवेलि सिरि बयहाबो जि दोलोखौ मोजां मोनो बेखौनो हास्थायखायो नालाय दा बेनो आरो ओमफ्राय मा होनदों गरमारा अफिसियेल आदा दुखु मोनदों दिनै औ दुखु मोनदोंथ' ब्रादार नोंथांमोनाबो निस्सय थांना नायहैयोब्ला बुहुत गोसोआव गाबखांनाय फैगोन खारन बयबो बर'नि फिसाफोर आलाय आथानि दं सिबायफोर उन्दैसा गथ'फ्रा ओरैबायदि जानाय लोंनाय थिग गैया उन्दुनो थिग गैया ओरैबायदि गोजां बोथोर आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन हरो आं जेनेबा जोंनि ओरै सार जिसुआया गावनिफ्रायनो
बेबायदिनो प्लास्टिक तिरपालफोर राननानै हैबाय आरो माइरं दैरंफोरबो राननानै हैबाय। इसोरा बिनि बांसिन बिथांनो बोर होथों। दा बिनिफ्राय बांसिन इसोरा जेन बिथांनोहाय बोर होथों आरो बेबायदिनो गोबांथार गोरिब दुखिफोरखौहाय माने हेफाजाब होलांनो हाथों, बेनो आरो आं सारनिसिम बुंहरनाया। ओमफ्राय गरमारा अफिसियेल अनोबोला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो ब्रादार। नोंनि चेनेला साबस्क्राइब दंखायो खोमा आंनावहाय, आं मालाबा मालाबा नायनाय बायदि मोनो। एक्सुवेलि आं गासैखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, खिन्थु आं कमेन्ट खालामनो बावो। दा बेनो आरोखि आंना। एक्सुवेलि आंना फ्रायनो साबस्क्राइब दङ। आं मोनफ्रोमबो जेसेबांनाखि इउटुबारफोर जा, माने निउ खुलिनायानो जा बा माबायानो जा, गिदिर इउटुबारानो जा, आं गासैखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो गोसो जायो। खारन नों आंनि अननायजोंसो, साबस्क्राइब खालामलायनायनि गेजेरजोंसो माने मोनसे लेभेलाव दावगानो हायोथ'। जेनेबा आं सापस हमनानै ला मा होनो गरमारा अफिसियेल ब्रादाराबो जेनेबा रायजो राजानि मतामत मोननानै मोनसे लेभेलाव थांबाय एबा जौगालांबाय, नोंबोथ' निस्सय माबा नङा माबा मोनसे रायजोनि खामानि मावनो ओंखारगोन। दा मदद, जेनेबा माबा मोनसेनि थाखाय मदद जागोन। दा बेनि थाखायनो आङो माने साबस्क्राइब खालामना हरनाय जायो आरोखि। ओमफ्राय आर मिक्स इस राइट, नंगौ। ओमफ्राय जोङो बेवहाय नालेबा फैदों नै। बेवहाय नालेब होनना बुङोब्ला नोंथांमोनाबो खोनाखाबाय जानांगौ, एसार गयारिनि मिसेस आरोना नालेब। बियो बेवहाय जायो, आंजों नांलायोबो आरोना जों मालाबा मालाबा ओरैनो। दा बियो फैदों आरोखि रेजिखा गयारि आरो। हाय बेवहाय दं नाइट, गुड नाइट। स्पिड लिरला बिदिनो जासिगोन, गड जादों आरो इसोर जादों अजाया। एक्सुवेलि माने टाच जायो मबाइला बोरैबा बोरैबा, ओमफ्राय स्पेलिंफ्रा थालांनो नागिरो आरो। बेनो आरो गुड नाइट। औ नाइट बेवहाय। ओमफ्राय खबर सबर माब्रै दं नोंसोरलाय? एसे थाब थाब खबर हरदो बेवहाय नालेब, बाथ्रा बुंनोलाल' लेब लेब। ओमफ्राय माबायालाय अबाव थांदों एसारालाय जोंनालाय? ओमफ्राय बिटुवेल मा होननांगौ जाखो बेखौलाय, भिडिअग्राफिसो जालायबाय माथो इदेलाय। हेल' सार नो, अके आं सार नङालै, रायजो राजानि लावखारसो, सार नङा। इउटुबारफोर माने लावखारफोर, रायजोखौ गुमनाय। जों सार नङा, सेलेब्रिटि नङा। थारमाने जों इउटुबारफोरला रायजोफोरनि लावखार। मानसिफ्रा साननो हागौ इउटुबार जाबायला आं एसे माबासै होननानै आरोखि ना, एसे सोरबा बायदिया दुबगां गोसो जानो हागौ। एक्सुवेलि इउटुबारफ्रा रायजोफोरनि लावखारसो दै। माबा मोनसे जायोब्ला रायजोफोरखौ गुमनांगौनि दायथ'आ इउटुबारफोरनि आखायाव आरोखि। सोरबा माबा मोनसे अलखदाव गोग्लैनायखौ बोखांनाया इउटुबारफोरनि दायथ'। दा बेनिखायनो इउटुबारफ्रा रायजोफोरनि लावखार, आं बेखौ साननानै लायो आरोखि। दस्राफ्रा मा बुजियो बुजिबाय थाथों, खिन्थु एक्सुवेलि इउटुबारफ्रा रायजोफोरनि लावखार आरोखि। ओमफ्राय कमेन्टखौ नायबावनोसैलाय। ओमफ्राय बिटुवेल नोंलाय माथो बेंगलावसो दंहैयोमोनलै, वेस्ट बेंगलावसो माला माला फैखो? आं नुदोंमोन। ओमफ्राय समर नार्जारिनो हाय होनदों। हाय ब्रादार, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर, थेंक इउ। जिउ गोलाव जाथों, नोंथांमोननि न'खरा डेभेलप जाथों आरोना। जिखिनि खामानि मावो गासैयावबो इसोरा बोर होलांथों लाइभआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय गरमारा अफिसियेल, थेंक इउ ब्र'। लाइभआव मा सानदों गासैबो जाफुंसारथों, लाभ फ्रम दिकियाजुलि आंना। अके ब्रादार, एक्सुवेलि आंना दिकियाजुलियावहाय आंनि बिब' देरसिननि फिसाजोआ हाबा जानानै दंहैयो। मा गामियावथाय? एक्सुवेलि आं खेबसेबो थांफेरनाय जाखायाखै दिकियाजुलियाव। मालाबा सम मोनब्ला टाइम एडजास्ट जायोब्ला थांगोन र'। जेनेबा दा आंबो डिटेल्स सोंहरनाय जायाखै आरोखि। दिकियाजुलियाथ' आरो
प्राइन हिन्द मुंदांखा जोंनि बर' मानसिफोरानो रायजो जानानै दङ मैखोम बर' गामि थांबाय आं थांनायाथ' ओरै सानजाहा जुननाय थुननाय बोजों थांबाय ओमफ्राय जुननायसिम थांनाय जाबाय थेवबो आं दिखियाजुलियावहाय थांनाय जायाखै ओमफ्राय रेजिका गयारि मोजां दासान्दि नोंस्राथ' आरो मोजां जाखागोन ओरैखौबो आइफनसो लालायबावबाय आंनालाय नै गैया बेवाइफोर एसे मबाइल बायना हरदोलै आइफनफोर बायना हरदो बेवाइफोर नोंस्रा मालाय फाथोनि बे फैसा मोनो ओरै बेसर फाननायनि फैसा मोनो सिबिं फाननायनि फैसा मोनो ओमफ्राय न'आवबो थाब्रा दं मालाय आंनालाय गैया जेबो फैगोन बोसोरावसो गुमा फाग्लाजों आंजों 80 बिगा बेसर फोनो नागिरदों जोङो उफाय गैया गुमा फाग्ला ब्रादारा आंखौ लोगो लाफैनो नागिरदों आरोना जोंनिथिंजाय एक्चुअलि हाफ्रा गांला गामथाब थायो ओरैनो रावबो खेथि मावा गायग्रा हाफ्रा बेसरफ्रा फैयोब्ला बुहुत जायो आरो फाथोआथ' आदा आदि ओमफ्राय बेसरफ्रा फैयोब्ला बुहुत जायो आरो दा जों फैगोन इयार्सआव इसोर अननानै मोजां थायोब्ला गुमा फाग्लाजों आंजों लागावगोन जों बेसरखौ फैसा खांनानै ओमफ्राय रेजिका गयारि औलै आं लेब ना नोङा बाय लेब ना लेब रेजिका गयारि दं उन्दुना माथो जनदिस जाथां माथा हाखु दाखु उन्दुनांगौ जाखोरा बेवहायना लेब रेजिका नामाबो मोजांथारलै ओमफ्राय बिटुएल बसुमतारी नै आच्छा रायजो राजानि लावखार नंखागौना रायजो राजानि लावखारखाना इउटुबारफ्रालाय ओमफ्राय गरमारा अफिसियेल नोंनि लाइभखौ शेयार खालामबाय आं वाट्सएप फेसबुकआव थेंक इउ ब्रादार जों बिदिनो हेफाजाब गुजुनाया लाजाखायालै सयथिबो गुजुनायानो अयथासार जाखादों दहाय माने गगा मोननानैहाय दाख्लै गगा मोननानै जि बैग्रि जादों आङो दाख्लै जोंनिथिंजायथ' बैग्रिया बुहुद दङ नालाय गोदैथार दंथारो ओमफ्राय फानलु बाथोन लालायनानै जाबाय ओमफ्राय एसे गगा मोननाय जादों आरोना रायजोफोरनि लावखारलै बिटुएल इउटुबारफ्रा ओमफ्राय गलमारा अफिसियेल नों बेखौथ' नायखांखाबाय थेंक इउ ब्रादार आंनि लाइभ भिडिअखौ शेयार खालामना होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जिउ गोलाव जाथों ओमफ्राय एसार दे सोर नोंलाय मा नाम बबेनि आसोलसोलै गाबोन हिमालय हटेलाव फै नांनोबा दोखो अनलाजों मैथ्रु बिबार ओमफ्राय ओरैहाय मा होनो नारजि अमा बेदर सबाय साम' जाहोजोबना दोखो खमलायगोन फै 5 स्टार 7 स्टार हटेलाव गोजौआव ओमफ्राय मिथिंगा रामसियारि हाय आदा मा खबर मोजां ब्रादार खबरा मोजां मा होनला बे एसे थरख' थाराय दाखुनाया एसे मोजां जायाखै आरोलै गुजुबाय थादोंना दा समर नार्जारि जाखांबाय नामा जाथ'वाखै ब्रादार जाथ'वाखै एक्चुअलि जानाय लोंनाया लाहार फाहार जाजोबखानानै दङ मानो होनना बुङोब्ला आंसो गुन्थुंनि गाहायाव गारसननाय जाथ'वाखै आरो दसेनि उनाव गारसनगोन होखागोन ओरैल' मा ओंख्रि नोंस्रालाय जोंना ओंख्रियानो माथाय नायनायानो जायाखै आङो दाबो दा जानोसैबा नायबासो मिथिसिगोन एक्चुअलि आं दिनै बाजारावबो थांनाय जायाखै दिनैहाय मिरामिससो जागोन बायदि अमा बेदराबो मैया जोब्बाय दाउआबो गुसुन्थियासो जेब्ला न'आवहाय दाउ ग्रिम ग्रिम जाहाङो अब्ला साखाथियावहाय माबा थियाटारनो फुथुला सिनेमानो लाबोना होफैयो
दा बेखौ नायै नायैनो जोंना एकदम जनदेस जाजोब्बाय आरो थैबायलै सैथिबो गगा मोननायानो एसार दे जाहोदोब्रा अलबा दे मालाय गावहाबा आइफन लायलायनो रोंगौलाय आंखौ लिंहरलायाबा दामि दामि 1 लाख 1.5 लाखलायनि मबाइल लाबाय आइफन 14 प्र' मानो आंथ' दाख्लैनो होनखादों आङो जेब्ला आइफन 45 प्र' ओंखारो होमब्लासो आं आइफनखौ इउज खालामनाय जागोन जेब्लासिमाव कम्पानिया आइफन 45 प्र' खौ दिहुना अब्लासिमाव आङो नैबे बायला जिला मबाइलजोंनो इउज खालामबाय थाथ'गोन आरोखि लोगोफोर दा बेनो आरोखि आंना फैसा गैयालै आंहा नोंहालाय मा जाजोबखो दाख्लैनि फैसा गुलाब गुलाबालाय इउटुबावनो गोगोम खामायखासै माथो नोङो थोस एसार दे गेमस्रिखौ लिंहरदो गयारि निहा बायाव एसार मा होनदों गयारि गयारि बरगयारि अफिसियेल मालाय अटाम एक्सुलि गावगा फैखागोन बियो मालाय जिथुनाखि जाय हौवा गोदान जागोन बेनो लिंहरखागोन आंथ' बेयाव लिंहरनांगौनि गोनांथि गैलाया गेमस्रि बिनानावखौ एक्सुलि बिनानावानो जागोन एसे आं देरसिनखा आरो बिनिफ्राय हिनजावनि फिसाफ्रा ओरैनोबाबो दांग्रा नुखायो थाब थाब देरो गाव लिंहरगोन बियो मालाय हिनजाव लायखासिगोन ना बियो बावले देग्लाय माबाफ्राव लानो हागौदां बियो जानुवारि देग्लाय लायनाय नंला खोमालै दाख्लै अमा फिसिना दोननाय गिदिर गिदिरखौ बैयाव हरदोंथ' बियो हाबायाव ओमफ्राय हायना बर' हाय आदा जा समायना नुदों बिदिनोसै जोंना बर'नि फिसा जाबाय दा लाब्रा लुब्रा सोर फैलानो गोसो फैलादो लाइभआव नेटपेकआबो जोबखानायसै आंना बारा गोबां गैखाला आं नेटपेकखौ फोजोबनोसै जिअ'आव दङ दंनायालाय ओमफ्राय दिनैथ' आरो भिडिअ'खौबो लाहैखानाय जायाखै आं थांहां जादोंमोन दहाय जिथुनाखि हादानावहाय ओरैहाय माखासे जोंना अनजालि दैमारि मेदाममोन दंफैयोमोन ओमफ्राय सोर फैलाखो मिथिया माखासे गोबाङानो फैलादों आरो जेनेबा गाबोनफोर थांनाय जागोन बाजैयालाय दादा नोमबाजैया ओंख्रि संदों ओंख्रि संगासिनो दङ हामा इउटुबनिखौ खोन्थानो बुजिखागौ ब्रादार एसेलै आंथ' हिसाब होआखैना नोङो बेसेबां मोनदों बेसेबां मोनाखै रायजो राजानि अननायाव जास्ट एसे मोनदों आरो बेनो आरो दासमर नार्जारि आंखौबो सापर्ट खालाम आदा अके जागोन ब्रादार सापर्ट खालामिनि खोथायानो गैखाया आरोखि नैबे एसके बड' ब्लगआ बयखौबो वेलकाम बयखौबो सापर्ट खालामो बयखौबो आङो साबसक्राइब खालामना हरो आंनि बे जिथुनाखि खुलिनाय जिमेइलजोंनो आङो कमेन्ट हरो साबसक्राइब खालामना हरो आं गोदान जिमेइलजोंबो हरखाया आरो ओमफ्राय खायफा मिसआन्डारस्टेन्डिं जाबावो आरो ना जेनेबा जिमेइलाथ' जेनेबा माबाफ्रा आलादा थायोना जेनेबा खायफाना आरो ओमफ्राय बेलेगजों हरोब्ला साबसक्राइब खालामाखैदांबो सानो आखानो आंनि जिथुनाखि खुलिनाय चेनेल एसके बड' ब्लग बेजोंनो आं लागाव हरखायो आरो कमेन्ट खालामनाया ओमफ्राय खायफाखौहाय खालामोब्लाबो आं माखासेफोरखौहाय साबसक्राइब खालामना लाबाबो बावो आरो कमेन्ट खालामनो नायैनो बावो आरो दा बेनो दा समर नार्जारि दा जेखिया आंनि भिडिअ'आवहाय मोनसे कमेन्ट खालामहर हाय बा हेल'फोर आङो माबायाव थांनानै साबसक्राइब खालामनानै हैगोन आरोखि नङाब्लाबो आं दा चेक खालामगोन दे लाइभनिफ्राय दोनबा
ओमफ्राय सोर सोर फैलानो गोसो फैबाय था लाइभफोराव आंबो नायलांफाबाय थागोन आङो दसेल' थानाय जासिगोन लाइभआवबो मानो होनना बुङोब्ला नेट पेकआ बारा गोबाव जोरनाय नंला बायदि नुदों आङो एसेल'खासैमोन नेट पेकआ दा बेखायनो इसार गयारि बाजैयालाय ओइयाव दंलै नोंबाजैया ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ ओंखाम ओंख्रि संनानै दं मालाय बि अफिसियेल मा ओंख्रि संदों बाजैया आदा जाहै जागौमोनलै ए फैनो हागोनलै ब्रादार फैनो हागोन बि अफिसियेल जोंना नोमबाजैया मा ओंख्रि संदों एक्सुवेलि आं मिथिथ'वा मथा मथि आं नायथ'नाय जायाखै आरोना मा ओंख्रि संनानै दं दा जानोसैब्लासो बुजिसिगोन आरो मा ओंख्रि दाहायसो मिथिसिगोन दा नोमबाजैया मा ओंख्रि संनानै दं आं नायथ'नाय जायाखै आरो फैबानो जाबाय मालाबा सम लानानै फै डाइरेक्ट फै खैला मैला बाजारखौ मिथिखायो दा खैला मैला बाजाराव फैयोब्ला मालाबा बाजारफ्राव लोगो मोनबा रायदावबानो जाबाय आरो लोगोफ्रानो फैलाथ'वाखै दा मथा मथि मा बेस्थ'आव दङ आङो लाइभखौ होबाय थानायखाय बुहुद एसे खम जायो आरो सिगां होबाय थानाय समफ्राव एसे कमेन्टआ फिर फैयोमोन दाथ' लाइभआव थाबाय थानायबो जाया नालाय जोंना बुहुद खम फैयो आरो आङो 7:30 कारेक्टसिमल' थानाय जासिगोन लोगोफोर 7:30सिमाव जायफोरा फैयो बिथांमोना कमेन्टआव लोगो मोनसिगोन एबा लाइभआव लोगो मोनसिगोन दा 7:30सिमनि उनावहाय फैबायब्ला गैला जाहैबाय नेक्स्ट भिडिअ माबायाव नायहैथोंसै दा बेनो आरो दुखु मोनदों आङो दाख्लैहाय जिथुनाखि इभिक्सन जानानै थांनाय बेयावहाय आङो नायदोंमोन नायजोंहैदोंमोन गोबांथार भुगिनांनानै थानायफोरखौ नुबोनानै गोसोआव एसे बोरैबा मोनबोदों दा बेखायनो आङो थाम्बनेलखौ होनाय जादों आरोना बिनि सोमोन्दै एसे लादेरनानै सावरायनो होननानै दा आङो लाइभनि गेजेरजों खिन्थाहरनो साननाया बेनो आरो सोरबाफोर नायजोंहैनो गोसोब्ला नायहैनो हागोन गोसोबायदि थांनानैहाय जेन माबा मोनसे अनसुंथाइ होनो हायाब्लाबो मानसिनि मोखांखौहाय नुलायोब्ला मोजां मोनो आरो दा बेनो ओमफ्राय मिथिंगा बर' हेल' नुदों नै हेल' ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ मिथिंगा बर' दसे थाबावनाय जासिगोन आङो लाइभआव जायफोरा फैदों बे गुजुनायखौनो बारा थिग मोनाखै आङो गगा मोननानै दा समर नार्जारि खबराथ' बेनोसै मोजाङानो बर्थमान गाज्रिद्राय नङा आरो मोजाङानो दा जिथुनाखि 12 जानसो दं ओमफ्राय सोरबा फैदोंब्ला बिदिनो ओरैहाय लाइक थुनानै ओंखारलांबानो जाबाय आरोखि जेनेबा ओंखारनो गोसोबाबो गोसो जादोंब्लासो आरो गोसो गैयाब्लाथ' आरो नोंथांमोननिनो गोसो कर'ना जाबायनदां आदानो एक्सुवेलि कर'नाखौ आं गिया मानसिहा बयहाबो मोनसे सिमना थाखायो लिरनाय बेयावसो थैयो माने इसोरानो मोनफा मोनफा लिरनानैहाय दोनजोबखायो आरोना बे थैनांगौ दंब्ला नों हाजारखि नों खारग'वा मानो नों गखानाय नङा बे डेटआव नों थैखागोन आरोखि आरो सोरबाया गावनि थैनायखौ गावनो बोजबनानैबो लायो आरोखि सोरबाया इसोरनि लिरनायनि सिमनाखौ बारो गावनो गाव सिथानानैबो लायो मानसिया ओमफ्राय खिन्थु एक्सुवेलि इसोरा जोंनो बयहाबो मोनफा मोनफा संसाराव उजिफैबायब्ला थैनायखौबो लिरनानै दोनखादों मोनथाम
उजिनाय संसाराव उजिफैनाय ओमफ्राय बिबाग माने हाबा जानाय ओमफ्राय थैनाय बे मोनथामखौ बाउन्डलि इसोरा लिरना दोनखादों नोङो हाजारखि नों बारग'नो साना मानो नोंना थैनांगौ देरा सफैबायब्ला नों बेयावहाय थैखागोन आरोखि बेनो ओंखायनो आं थैनायखौबो गिया एक्सुवेलि बेनो आरो बेमाराथ' बेमार जानांगौ दंब्ला नों बारग'खाया जाखागोन आरो जुदि नोङो बासिनांगौ दंब्ला बासिखागोन आरो दा बेनो गोबाङानो बै समावहाय गिखादोंमोनबो कर'नानि बोथोरावहाय एक्सुवेलि बोथोरखौ लानानै बहुद क्रिटिकेलबो जादोंना ओरैनिफ्राय बैयाव थांनो हाया बैनिफ्राय बैयाव फैनो हाया बिडिसिनिफ्राय फैब्लाबो माबा क्वारेन्टाइन थाफैनांगौ गावनि न'आव हाबफैनो मोना बहुद प्रब्लेममोन आरोना बे कर'नाखौ गोसोखांब्ला एसे गोजांनायानो गोलोमलायनायसो मोनो आङो दा ओंखायनो बाद होथ'दो आरो एस.के. नार्जारि गुजरात मा होनो गोजोननाय जादोंथ' बयबो थेंक इउ ब्रादार आंनि माबायाव फैनायनि थाखाय ओमफ्राय परिसत नार्जारिया दांहरबायलै ओरै लाइकल' हरनाया थेंक इउ ब्रादार नोंथाङा आङो कमेन्ट होआखैब्लाबो देरसिन आखुथायखौनो हरखादों नैबे बेनो जादों लाइक दा नोंथाङा लाइक हरनायनि थाखाय ब्रादारा लाइक हरनायनि थाखाय थेंक इउ दा बेनो आरोखि ओमफ्राय परिसत ब्रादार मा ओंख्रि जाखो नोंसिना दा हले कमेन्ट होथारसिगोन आं मा ओंख्रि नोंथाङाथ' कमेन्ट ओरैजों जाला दाना ओंखामबो उखैबाय ओंखामबो जानायनि माबा जाबाय टसाबो गाज्रि जादों नङाब्ला नासो सेरसेसो लायगौसैमोन आं गावनानै दंग'आव जाम्फैयाव आलु आरो नामोन ब्र हाब गोथावखा माथो आलु आरो ना जालायबाय दा थोर फाग्लाय बे गुजुनाया मुलि थोलसि बथलसे लोंनांसिगोन आङो गाबोनफोर आं बारा मुलि लोंला लोंलिबो नेम गैयालै गगा मोननायखौ हारसिङैनो नागारहोयो आङो ओमफ्राय माथो खालामबावनो लोगोफोर टाइमाबोथ' जाबायानो दा आङो एसे गन्द्रा बिगद गारसननोसै 11 जन दंमोन आंजों लाइभआवहाय नोंथांमोना आंजोंहाय लाइभआव थाफानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जायफोरा लाइभनि उनाव फैबाय बिथांमोना जों मा सावरायलायदों बिथांमोना निस्सय नायलांखागोन दा बेनो लास्ट टाइमाव नोंथांमोना कमेन्टखौ थाम्बनेलखौ नायनानै नायगोनबो जानो हागौ एसे आङो इभिक्सननि सोमोन्दैहाय रायज्लायफानाय जादों दा बेनि थाखायनो आङो थाम्बनेलाव होनाय जादों उन्दै उन्दै गथ'फोरखौ नुबोनानै आंनि गोसोआ गाबखांनाय मोनदों ओरैबायदि आं दुखु मोनदों माने मोदै ज्राम ज्राम फैनाय मोनलायदों आङो बिसिनि थानाय जानाय बहुद बेबायदिनो खस्थ'खौ नुबोनानै आं माने गोसोआ ओरैबायदि गाबखांनाय मोनबोदों आरोखि आङो दासिमबो आं गोसोखाङो माने आं जोंहाथ' आरो माबा मोनसे अनसुंथाइ होनो हानायबो गोहो गैया इउटुबफोरनिफ्राय एसे गोबां डनेट मोनब्ला जेनेबा माबा मोनसे अनसुंथाइफोरबो जेनेबा होनो हागौमोन दा जोंथ' आरो दासो एसे रायजो राजानि अननायावहाय दावखोगासिनो दा बेनो आरो आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव सरकारा बिसिनि सायाव माबा मोनसे निस्सय मावना होगोन आङो बेखौ आसा आरो मिजिं थिहरदों सरकारनिसिम दा बेनो आरो ओमफ्राय दा समर नार्जारि सिरे आसामा आं तामिलनाडु मालाबा बेरायहैगोन र' तामिलनाडुआवबो बहुद जोंनिथिंजायनिफ्रायबो थांनानै दंहैयो मानसिफ्रा दाख्लैबो बिबोनांफोरखौ आङो बेंगलराव टिकेट लानानै दोनहरबाय ओरैनो बेखार आसामावथ' आरो गोबां जोंहा इन्डास्ट्रि गैखाया बेखार लाइमोनफोरा मा मावनानै थानो एक्सुवेलि जोङो खायफा बायदिया बेखार आरो खायफा फरायनायफ्राथ' जेनेबा स्टुडेन्ट लाइफफ्रा फरायबाय थाबाय खायफा फरायनायनिफ्राय आसखान्दा नागारनायफोर लाइमोनफोरबो दं बिसोरो बिमा बिफानि सायाव ओरैनो बेखारसो जानानै दं एक्सुवेलि जोङो गुबुन जातिफोरखौ नायोब्ला नुयो उन्दै गथ'निफ्रायनो खामायनो नाजायो खारन जोंना बर' जातिफोरा बुंनो थाङोब्ला
माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय एसे लाजियो आरो एक्चुअलि जोङो लाजिनाङा मथा मथि फैसा खामायनायाव खुनु लाजिनांगौनि दरखारबो गैया आरो ना माखासे हासा खुसाफोरखौ जों नुयो जाहैबाय गोरलै गोरलै दखानफ्रा गोरलै गोरलै गथ'फ्रानो दखान होनाय बा माबा मोनसे इंगेजआव नांथाबनानै थानाय बिजनेस फालांगिफ्राव बेफोरबायदि नुनो मोनो आरोखि ना ओमफ्राय जोंना एक्चुअलि मावोब्ला माखासे बेयावनो बेफार फालांगिखौ खालामनो हायोब्लालाय फैसा दं खिन्थु माखासे इन्डास्ट्रिफ्रा जोंना आसामाव गैया नालाय दा बेनिखायनो जोङो बिदेशियाव खारनानै मावनो गोनां आरो दा बेनिखायनो दाख्लै बिबोनांफोरखौबो बेंगालरावहाय कर्नाटका मिल बांग्लायावहाय थिनहरनाय जादों आङो दा खामानिया नर्मेलानो आरो मावगासिनो दंहैयो बिसोरो तामिलनाडु माने सरि औ ओमफ्राय केजि NRI माथो ओंख्रिरा जोंना ओंख्रिया दासो जानो नागिरदों आं ब्र मानो होनना ओंख्रिखौ नायनाय जायाखै आं गोथाव जागोन होनदां ओंख्रिया माने नोमबाजैया माबा माबि संनानै दोनबाय ओमफ्राय आङो जानाय जायाखै आरोना दा जाबासो मिथिसिगोन दा नायनाय जाथ'वाखै आरोना गाज्रि मोनब्लाबो दुखु मोननाङा दे ओमफ्राय सन्जय ब्रह्म मा ओंख्रि आदा कुइसना बेनो ब्रादार थारमाने आं ओंख्रिखौ नायथ'नाय जायाखै आरो बेनो दा ब्रादारमोन आं जेसेबांनाखि लाइभआव दंफायोमोन दा आङो खुलुमनाय जासिहरबाय आरोना आं एसे ओंखाम जाहैनोसै दानि लाइभखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो गाबोनफोर लोगो मोनफिनगोन गाबोनफोर लाइभआव थाबावगोन आङो सोर सोर नोंथांमोना गाबोन लाइभआव थानो गोसो आङो गाबोन जेनेबा लाइभखौहाय आङो 7:30फोरनिफ्राय होनाय जागोन आरोना जायफोरा लाइभआव इन्टारेस्ट बेबायदिनो थाफानो गोसोब्ला गाबोन ओंखारफाबावदो आरोखि अब्ला दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आङो बाय बाय थसै टाटा